बुबाग्रा वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुर ने 113 বছর কামানি আসাইমানি সালনো ত্রিপুরা কামি হামক্রাই সোসাইটি মো গুরুপদ কলোনিনি सिख्लारक दफानि सामुं तांनाय बंनि चाइटक माबाय अर कायसा बुबाग्रानि महाराज वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि आसायमानि सालनो पालायना होनाय चिकनसा जे पान्दा खायजामानि अ पान्दाओ जों सभापति टंलाइलिया ठीक न जतनिसाय जाग्रा चिनि काका क्षेत्र देवबर्मा तायर सामुंकां तंनाय चिनि हरिचरण सन्जय दफानि सामुंकां तंनाय वीर कुमार बिसुराय बुसकांगो नाचत खाय आचुक तंनाय तिनिनि अ बुबाग्रानि 113 बिसि आसायमानि सालनो मुचांग्रोनाय नरक फायाखै तिनिनि म प्रग्राम मुचांगिया नायथगला खमु आचुक तंनाय Saya